खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2026खौ गथायबाय। सालबारियाव बिथांमोना गथायदों। बेवहाय गासै टप 10 मासियाव जायगा आवग्रिनो हानायफोरखौ बान्था गथायनाय जायो नालाय, बान्था होनाय जायो। दा बिथांमोना गासै 14 बिथांमोननो बे बान्थाखौ गथायनाय जाबाय। आरो बे बान्थाया जाहैबाय बर' बिजोंजों फरायनाय साफ्रोम फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बे बान्थाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होबोगासिनो। दा बेवहाय गांसे मान बिलाइजों लोगोसे नोगोद 10,000 रां होफानाय जायो। आरो बे बान्थानि देग्लायनि सेथि मासि आवग्रिनो हानाया जाहैबाय चिरां जिल्लानि बिजनी जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम स्कुलनि फरायसा सोमावसार बसुमतारी। बिथाङा मोननो हादों 543 नम्बर आरो जौखोन्दोआ जाहैबाय 89 जौखोन्दो। नैथि मासियाव दङ सुबुनकाटा इउएन एकाडेमिनि फरायसुलि संगीता बसुमतारी। बिथाङा 88.83 जौखोन्दो मोनदों। टटेल मार्क्स 533। थामथियाव दङ बड'फा मेम'रियेल स्कुल क'क्राझारनि फरायसा दावगासार नार्जारी 88.67%। बिथाङा मोननो हादों 532 टटेल मार्क्स। ब्रैथि मासियाव दङ चिरां जिल्लानि जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम स्कुलनि फरायसुलि दीपारानी बसुमतारी 88.33%। बिथाङा मोननो हादों 530 नम्बर। आरो चिरांनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुलनि फरायसा सोरांसा बसुमतारी। बिथाङाबो 88.33% मोननो हादों। बाथि मासियाव उदालगुरिनि नावकाटा इउएन एकाडेमिनिफ्राय सुजुमा मोसाहारी। बिथाङा 88.17 जौखोन्दो मोननो हादों। टटेल मार्क्स 529। आरो बिश्वनाथ जिल्लानि बरपुख्रि इउएन एकाडेमिनिफ्राय उत्पल बसुमतारी। बिथांनाबो एखे जौखोन्दो। द'थि मासियाव क'क्राझार इउएन एकाडेमिनिफ्राय केनित ब्रह्म 88%, 528। स्निथि मासियाव उदालगुरि बकतपारा एइचएस स्कुलनिफ्राय दीपानिता बसुमतारी 87.83। थिग बिदिनो आरोबाव मोननो हादों सासे बे एखे स्निथि मासियाव पिएमसि दक्षिण बिजनी हाई स्कुलनिफ्राय स्वर्णलता नार्जारी। दाइनथि मासियाव बाक्सानि जालागाव इउएन एकाडेमिनिफ्राय अमिषा बसुमतारी 87.67, 526 टटेल मार्क्स। गुथि मासियाव बाक्सानि सुबनकाटा इउएन एकाडेमिनिफ्राय बिनिता रानी ब्रह्म 87.5%, 525 नम्बर। जिथि मासियाव बाक्सानि बागानपारा इउएन एकाडेमिनिफ्राय ओम प्रकाश मोसाहारी 87.33%, 524 नम्बर। आरो बाक्सानि जालागाव इउएन एकाडेमिनि सोरजि बर' 87.33। बिथांमोना सानै जिथि मासियाव आवग्रिनो हादों। दा बे बर' बिजोङा जे जेबो हेंथा खालामा सासे फरायसानि फरायनायाव, बेयो बेहायनो माने रोखा फोरमान 89 जौखोन्दो मोननानै सेथि मासि आवग्रिनो हादों। बेखायनो जोङो बर' बिजोंजों फरायनायखौ मालाबाबो फरायनायाव नाम्बार खम मोनगोन, हेंथा बियो बिजोङा बर' बिजोंजों फरायोबा नाम्बारा खम मोनो, बेबायदि मालाबाबो साननो नाङा। आरो बेखौ थुलुंगाखांहोनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबोगासिनो। बिथांमोना बिदिनो टेलेन्ट सार्च एग्जामबो खालामो। बिथांमोना बर' फरायसाफोरखौ गोबां थुलुंगा होनो थाखाय बिथांमोना नाजाबोगासिनो। बिथांमोनखौ बाख्नायनांगोन। आरो बेबादिनो बिथांमोननि नाजानायजों सानसे बा बावैसो बोसोरनि गेजेरावनो हयथ' बर' बिजोंजों फरायनाय फरायसायाबो टप 3आव अल आसामाव जायगा मोननो हागोन। बुहुमनि 20 नोगोर, जे नोगोरनि बारहावाया गुदुंसिन गरमसिन, बे नोगोरफोरनि 19था नोगोरानो भारतनि। बे नोगोरफोरनि मुङा बिहारनि बेगुसराय, मोतिहारी, भागलपुर, उड़िष्यानि तालचेर, पश्चिम बंगनि दुर्गापुर, पश्चिम मेदिनीपुरनि बीरभूम, उत्तर प्रदेशनि गोरखपुर, बेफोरो गुदि। दा भारताव बेबादि माने दुंहाव बारहावा बोथोर जानाय नोगोरफोर गोबां माने दङ। 19थायानो 20नि गेजेराव 19थायानो भारतनि। बेनिफ्राय बेवहाय गासै माने 43 डिग्री सेलसियास आरो बाराथारबा 45-48 सिमबो बे जायगायाव माने गुदुं
तापमाना बेबायदिसिम जौखोयो 36 35यावनो मा आरो बेवहाय 43निफ्राय 48सिम जोबोद गुदुं नोंथांमोनहा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम गुरै खावलायनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों